जोंहा सुमिता नुजाफैनो हाबाय सुमिता मुसाहारि वेलकाम जोंहा सोर सोर दं जोंहा वेलकाम खालामबाय जोंहा सुमिता बिनानावखौबो गोजोननाय थाबाय। जोंहा सनजिता लोमजादोंनोहाय फरायनो हायानो ओमफ्राय आंखौहाय सुकिदार एल बि होबाय नालाय आंखौ लिंहरनायखाय फैदों आङो आगै सनजिता लोमजादोंनो दसे एसे कमेन्ट नायना होलांसै ओमफ्राय जोंना आगैया मा होनदों हाय गुड इभिनिं होनदों लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय सोर सोर दं जोंहा लाइफाङा लाइक होफैबाय थेंक इउ ओमफ्राय दाना आं एसे बेस्थ'लै दे दा उनाव फैफिनगोन होनबाय जोंहा सुमिताया सोर सोर दं एसे कमेन्ट खालामना होदो अननानै प्लिज जोंहा मिलन सफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा बिबोनां सना गोजोननाय थाबाय जोंहा सनजिता लोमजानायखाय आंखौहाय टुकिटार एल बि होना लिंहरदोंहाय बिबोनां जोंहा मिलन जा बिबोनां फैनानै नायखोमाफैबायसो ओमफ्राय लाइक दा होनबाय मिलुना ओमफ्राय लाइक दा होनना बुंबाय जोंहा बिबोनाङा ओमफ्राय जोंहा मिलुना मा होनदों अ होनफैबाय सोर सोर दं अननानै एसे कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट खालामना होदो सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो एसे अननानै प्लिज जोंहा आइला उलियाबो जोंहा अन फैबाय ओमफ्राय जोंहा मिलुना मा होनदों आं दुगैनो दे र' होनफैबाय जोंहा थांथारसैबो आरो सोर सोर दं माथो मानसियानो गैथारा नै कमेन्ट प्लिज कमेन्ट कमेन्ट खालामदो सोर सोर दं अननानै कमेन्ट खालामना हरदो जोंहा सनाराम बर'बो नुजाफैनो हादों लाइक दान थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय जोंहा सनाराम बर' अन होनदो साइली सिस्टार भी आ गया साइली सिस्टार मस्ट वेलकम साइली सिस्टार आपको भी वेलकम किया है हेल' मरा सन्जित बोला साइली सिस्टार ने ओमफ्राय जोंहा सनारामा मा खालामदों होनदों आरो दं ओरैनो जोंहा सनजिता लोमजादोंनोहाय सनजिता लोमजादों ओमफ्राय मा होनो जोंहा साइली सिस्टारनि केबोला लाइक दान मरा सन्जित बोला सन्जित कदर है अनामिका सिस्टर ना किधर है अनामिका सिस्टर बोला साइली आज टुकिटार एलबी किया था संजीत ने संजीत थोड़ा पेट में दर्द हो रहा है इसलिए मेरे को टुकिटार एलबी देने के लिए बोला था इसलिए मैं भी आया था टुकिटार में ओमफ्राय सनाराम अन सोर सोर दं एसे कमेन्ट खालामदो कमेन्ट प्लिज कमेन्ट
अच्छा बोला शैली सिस्टर ने। Sonaram on. Satu dong komen kalamde se pes deka onamika bola ha. Okay sister. Kasih ya. Dia sister. Hai जोंहा शैली सिस्टर on, सोनाराम on. शैली सिस्टर बोलो अभी क्या कर रहा है सिस्टर? शैली सिस्टर ने हंस रहा है। नाइस सिस्टर बोला। थैंक यू सिस्टर। संजी ने मेरे को तो किधर एलबी देने के लिए बोला था, वो पेट में दर्द हुआ ना इसलिए अभी तक ठीक नहीं हुआ, और क्या बोलते हैं और सर्दी जुकाम भी हुआ ना इसलिए। शैली सिस्टर हंस रहा है। नाइस सिस्टर थैंक यू। शैली सोनाराम ने क्या बोला? शैली हेलो बोला। सोनाराम ने ऑन हेलो ऑल बोला। सोनाराम शैली संजीत किधर है बोला। शैली ने हाँ मोरा संजीत बात करो मेरे से बोला। हाँ बात करो संजीत अभी बात करो ना शैली सिस्टर के साथ। पता नहीं सोनाराम संजीत उर्ला बोला। कौन कौन है कमेंट कीजिए प्लीज, कमेंट कीजिए। सोनाराम शैली टू मोरा शैली टू मोरा क्यों है बोला ना। ओमफ्राय जोंहा शैली सिस्टर ने क्या बोला तो सोनाराम संजीत मेरे गुड फ्रेंड है मोरा बोला। सोनाराम इवनिंग बोला। शैली थैंक यू मरता नहीं है। शैली तू क्यों मरता नहीं बोला सोनाराम ने। शैली तू बात करेगा हाँ। शैली तू बात करेगा क्या बोला सोनाराम ने। शैली बोलो बोलो बोल रहा है सोनाराम ने। शैली सिस्टर अभी बात कीजिए सोनाराम के साथ। सोनाराम ने ऑन बोला। शैली सिस्टर संजीत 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 टकला तू सोनाराम बोला। सोनाराम बोला ने क्या बोला कमेंट कमेंट बोला। सुभाष सुभाष सारा वेलकम मोस्ट वेलकम, आपको भी वेलकम किया है। हेलो बोला सुभाष ने। सुभाष सारा ने बोला हेलो थैंक यू। शैली सिस्टर ने क्या बोला? जोर से बोलो अनामिका। हाँ मैं तो जोर से बात कर रहा है ना, सुनाई नहीं दे रहा है क्या शैली सिस्टर? सोनाराम ऑन। सुबह सारा ने क्या बोला सिस्टर? हाउ आर यू बोला। हाँ सिस्टर मैं तो ठीक हूँ, आई एम फाइन थैंक यू सिस्टर। आज तो किधर एलबी दिया है सिस्टर और संजीत के सर मैंने। संजीत थोड़ा पेट में दर्द हुआ था इसलिए मेरे को किधर एलबी देने के लिए मेरे को बुलाया, इसलिए मैं भी आया संजीत को सपोर्ट करने के लिए। अब संजीत अभी का सी से अब संजीत भाई का सी से। हाँ वो हम लोग ना जब मैंने एलबी दिया था ना उसी समय में मैंने संजीव को फ्रेंड हुआ था। असली सिस्टर तो नहीं है फिर भी सिस्टर जैसा है। भाई हाँ
कौन है कमेंट कीजिए प्लीज, कमेंट दीजिए, प्लीज कमेंट कीजिए। मैं मोरा को तो क्या मैं मोरा मोरा को तो क्या क्या कर कब बोलो सोनाराम टकला किधर चला गया नहीं पता, वो कमेंट भी नहीं किया है अभी। और सुबह सरा ने क्या बोला, आप संजीत भाई की सिस्टर है। सिस्टर, मैं मेरा भी यूट्यूब चैनल है सिस्टर, मैं यूट्यूब से फ्रेंड हुआ है संजीत के साथ। मैं उसका सिस्टर नहीं हूँ, यूट्यूब का सिस्टर है। यूट्यूब में मिला है संजीत ने मेरे को। भाई सैली ने क्या बोला, सुनिए सुनाई नहीं देता है अनामिका सिस्टर। अनामिका सिस्टर बोला सुनाई नहीं देता है बोला। हेलो हेलो हेलो। पूरा खासी हो रहा है दोस्तों, देखो अभी सब हम बताए मैं इसलिए मतलब थोड़ा खासी हो रहा है ना, इसलिए रखा है थोड़ा लो। ओए मोरा संजीत तो किधर है? भाई गेट विल सोन भाई, थैंक यू सो मच। तो ओए मोरा संजीत तू ना मैं क्या के फिर रहना तगड़ा ले चलिए, मैं इसका घर में क्यों जाएगा? सुबह थैंक यू सो मच सपोर्ट करने के लिए, थैंक यू सो मच, थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच सपोर्ट करने के लिए। और कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए। शालिनी हंस रहा है अनामिका को। ओए अनामिका मैं टुगेदर अभी मैं कमेंट करके दे दो अनामिका, कमेंट करके दे दो। करुणा ने बोला मेरा करुणा हेलो सर बोल रहा है सर ने बोला अनामिका के घर में मैं क्या करने के लिए जाएगा? वो अनामिका का घर भी नहीं है मोरा। और एवरीवन गाइस प्लीज कीजिए।
Dono Iksa Dekai Dekana Sanjay. अरे संजीत नामदार हेलो हेलो ए अनामिका कमेन्ट करके कमेन्ट कमेन्ट रायलायना होदो आंनो ओरैनो लाबोआखै र' कमेन्ट रायलायनो थाखायसो टुगेदार लाबोदों रायलायना हो दादा सनजित होनना बुंबाय जोंहा आगै बिबारा साइलेने अनामिका सनजित के पास आओ ना यार बोला है मेरे को बोला रहा है सनजित के पास ओमफ्राय जागै बिबारा लाइक दान दादा होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा साइदिया मा होनदों ओइ मरा सनजित अदालगुरि निहि हे सारा टाक्ला बोला आङो दसे उनाव थांसिगोन माबा नानिखौ लायनो 6ता जासिगोनानो ओमफ्राय जोंहा आब' अनामिका ओमफ्राय टुगेदार उइल बि होबाय टुगेदार उइल बि होगासिनो दायो सोर सोर दं कमेन्ट खालामदो एसे आंबो दसे उनाव थांसिगोन आङो 6ता बादै थांसिगोन ओमफ्राय जोंहा बिबारा खुलुमबाय सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो एसे अननानै कमेन्ट खालामदो ओमफ्राय जोंहा मा होनदों साइले सिस्टार मैं उदालगुरी की हूँ मुझे पता संजीत या ज्यादा उदालगुरी नहीं हे मोरा सनजित उल्ला बोला है बिबार आगै बिबारा मा होनदों आं मेगन साबाय दे गुलु गुलु होनबाय करना सिस्टार क्या बोला बिबार तू गुलु गुलु मुलु बोला ओमफ्राय साइलिनी हंस रहा है ओए संजीत सुनो ना बोला हंस रहा है साइले सिस्टार क्या बोला ओए संजीत सुनो ना बोला आगै बिबारा मा होनदों आंनि कमेन्टआ नायदों ओमफ्राय एमावा मा फाव बिसिनालाय होनदों आरो मा फाव बिसिनालाय होनदों आं उन्दुदोंसो नै आथिं थिखोलायदों आंना उन्दुनानै ओमफ्राय मा होनदों जोंहा साइलिनी क्या बोला ओए संजीत हंस रहा है ज्योति किचन ने क्या बोला हाय बोला वेलकम ज्योति सिस्टर आपको भी वेलकम किया है ओमफ्राय लाइकनि किया तो लाइक कीजिए प्लिज जोंहा मन्दिरा नुजाफैनो हाबाय मन्दिरा आगै नों आंजों एखे समान होयो टाइमानो मिलायलांला नोंनाव थांनो ओमफ्राय दानिया लाइक दान होनबाय मन्दिरा जोंहा गैया वेलकाम खालामबाय आगै जोंना जितु डेकाबो फैदों आरो ज' मेरे से नया ना प्लीज मुझे सपोर्ट करके कमेंट्स करके जाओ मैं सभी को बैक कर देगा क्योंकि मैं थोड़ा खांसी हो रहा है और मतलब बुखार भी हो रहा है इसलिए मैं कमेंट पढ़ने के लिए अनामिका को हायर लेके आया है जोंहा अनामिका को बोला है 500 चाहिए कमेंट पढ़ने के लिए 500 ओमफ्राय दानिया जोंहा इसलिए अनामिका आज पूरा कमेंट कर पढ़ना पड़ेगा अनामिका गुलु गुलु होनबाय आं उन्दुदोंसोहायनै आं उन्दुनासो दंहा बिसिनायावसो उन्दुनानै दङ ओमफ्राय जोंहा मा होनदों सन्जित प्लास अनामिका होनहरबाय जोंहा आगै मन्दिराया मिनिबाय ओमफ्राय दाना जोंहा जयति किसाना मा होनदों लाइक दान अके होनबाय ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों निउ कपोल्स होनहरबायहाय जोंहा मिनिहरबाय साइले सिस्टार ने किया बोला झूठ मत बोलो मेरे को मरा सनजित अनामिका बतांखोथाय अनामिका की घर पर है साइले सिस्टार ने किया बोला ओमफ्राय मन्दिरा जों मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा जयति किटिना मा होनो सनजित होनना मिनिहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा मन्दिरा मुसाहारि ओमफ्राय साइलि देखा हे बोला हंस रहा है साले मोरा अनामिका का घर ही नहीं है मुझे किधर लेके जाएगा देखो ये अनामिका का घर है क्या मोरा ऐसा अनामिका का घर ही नहीं है मोरा सनजित तो लड़का कब है
ओसाइबो हनुबाय जायो का घर हो सकता है माटी को लड़का का घर लड़का का भाई अनामिका का घर में ओमफ्राय जोंहा जिन्तु देखा मा होनदों जोंहा जिन्तु देखा ने क्या बोला आप किसी से हुआ बोला साइड सिस्टर ने क्या बोला ओए मंदिरा संजीत की घर पर है बोला आव थाखाय बिबारा मा होनदों लाव कपोल्स होनना बुंबाय मन्दिरा साइलि होनना मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा मिक्सारा मा होनदों हाब आयु हिन्जाव ज' एलबि होदों हो ज' एलबि होदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा मा होनदों सुबह सरा ने हाथ भेजा थेंक इउ सिस्टार ओमफ्राय जोंहा बिबारा लाभ कपोल्स होनबाय ओमफ्राय दानिया मन्दिरा निउ कपोल्स होननानै मिनिबाय ओमफ्राय दाना साइलिया उदालगुरी का नाम भाई नाम बदनाम कर दिया तू मोरा संजीत बोला हंस रहा है और ज्योति ने क्या बोला हंस रहा जितु जितु में आसाम से आसाम ओमफ्राय एमावा जोंहा अनलाइन होनबाय आरो बिबारा मा होनदों आं नायनो बिलाय हाला संजीत बुनथा ओइ माब्र' हे मैंने देखा मोरा संजीत बोला ओमफ्राय आगै बिबारा मा होनो आंहाबो बयफ्रेन्ड आंबो एलबि होनोसै र' नागिर आं थांनोसै दे खोनाबाय ओइ सनजित आं थांनोसै ओमफ्राय नोङो हा आं थांनोसै 6था जाबाय आं नानिखौ लायनोसै दे दोनथ'दो दे दोनदो बाय होमबालाय लोगोफोर दोनथ'नोसै दायो आं थांनोसै जोंहा नानिया गसिगोन ना आं नानिखौ थांसिगोन बाय बाय थांबाय आं खोमादो हेलो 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 थैंक यू सो मच ओमफ्राय देखो मिक्सेल संजीत को बोल रहा है जीतू ने बोला है एचोराम कौन डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट है उदालगुरी इसके बाद विभा ने बोला हाय संजीत गुड मॉर्निंग विभा ने बोला मिक्सेल विभा ने मिक्सेल जल्दी नागिरदो नाम ना अनामिका एबा अनामिका रोखौ बोल रहा है सुनदों देहा हाय ओमफ्राय प्रणब ब्रह्म हेलो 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 थैंक यू सो मच मस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंना माबाया मा होनखो जितु मोनो आरो देखो नाम जरा अनामिकानि न' नालाय फाग्ला अनामिका का घर ने मोरा लोगों देखो अनामिका के घर होने से ये सब लड़का का भाई कैसे रहेगा देखो लड़का का भाई मोरा अब सभी लोग मोरा है रे देखो ये लड़का का भाई है वो लड़का का भाई कैसे अनामिका का घर में होगा ओमफ्राय बिबार नागिरनांसिगोन ना साइलि नास्राय बाइक ले गया नाम जाना बाइक ले गया मेरा पैस कैसे बाइक आएगा अनामिका इतना दूर मैं उदालगुड़ी का हूँ अनामिका चिरांग बिजली का है इतना दूर हाँ मिक्सर यू आर राइट बोल रहा है मेरा बाइक ही नहीं है किसका मिलेगा कभी मुझे बाइक में मिला है एक भी बाइक नहीं है मेरे पास
हेल' क्या हो गया ओमफ्राय बिबारै मिनिला जोब्बाय आरो ना गासिबो मानसिफोरा फाला जानाय बिसोरो बयफ्रेन्डजों होजागोन होगोन आंना मा होनखो बुजासैलां नोंसोरला अन होनबाय आरो ना बुजासैलां मा होनलाजोबखो ओमफ्राय जोंना एमआ मा बुंखो बिउटिफुल बिउटिफुल नाम्बार दिल तो पागल है दिल वाला है संजीत का दिल धक है बोल रहा मोरा क्या बोलता है रे संजीत फेस दिखाओ बोल रहा है मोरा ने फ्राय नो ना दादा क्या अंधारा हो गया क्या करेगा अंधेरा नेट स्लो मा अनलाइन थैंक यू सो मच मा अनलाइन थानो थाखाय थैंक यू सो मच थैंक यू सो मच अनलाइन थाबाय थानायनि थाखाय एवरीवन गाइस कमेंट कीजिए क्या फेस्टिंग है बोलो ओमफ्राय प्लीज कमेंट कीजिए आं माने ना गोदना सानोलै जि बायदि रायलायनो हाया गारामाया बोरैबा नांथा नांथा मोनदों आरोना ओंखायनो मा होनना बुंगोन सोरनिबा मिक्सला अन वान्डाफुल गेमिं लाइक डान ब्रो थेंक यू सो मच वान्डाफुल गेमिं लाइक डान थेंक यू सो मच ओमफ्राय इसके बाद कौन है एमो गुड मर्निं थेंक यू सो मच गुड मर्निं थानो थाखाय थेंक यू ओमफ्राय मोला मोला बीएम है हाय हेलो साइली ने बोला नेट स्लो है तेरा सो गया नेट स्लो है रे नेट स्लो इसलिए तो बोल रहा है मैं ऑन थैंक यू सो मच एक्सलोन थैंक यू साइली ने हंस रहा है वंडरफुल गेमिंग ऑन थैंक यू सो मच कौन है प्लीज कमेंट संजीत भाई मोरा ओके साले और थैंक यू सो मच ओके साले मिक्सेल ने सरि कमेन्ट थाबथादोंमोनलै ओमफ्राय बिबारा मा होनखो दादा सनजित सानैजों होनोसै दे बेखौ अके बिबार आं नोंनो लिंकखौ मायाव हरनो ओमफ्राय बिबार आं नोंनो लिंक हरनो थाखाय नोंनि मबाइल नाम्बार नांगोन ओमफ्राय एमाव अन थेंक इउ सो माच प्रनाब ब्रह्म अके थेंक इउ सो माच मेक्सेल अन थेंक इउ गोरबानो हिनजाव नांगौमोनलै दादा गोरोबलै आंबोथ' हिनजाव नांगौमोन ओमफ्राय अनदाय होनदों मा फालि खाथाबलायनाय जा गारमालै ब्र गारमा एकदम किस मिनिबाय आरोना बिबार दादा सनजितनाबो माने नोङो लिंक हरनांगोन नालाय ओमफ्राय लिंक हरनो थाखाय ओमफ्राय नोंनि फेस हिनजाव हिनजाव
नांसैलै नामदों आं थाफानो नामदोंना अके माबा होनो माबा गोरिब फैगोन ना गोरिबनो आं माबा हरनो दे र' गरीब को मैं लिंक दिया है गरीब आ जाओ देखा मैक्सेल संजीत को मेरी से हेड नामदों बेनिफ्राय खालामनायाव नांबोबाय थाबाय वाव दे मा खालामदों ओइ नैलै फांखा माबा नायगासिनो आङो फांखा गिदिराखै बेखौ मा बानायगासिनो बुस्थुलाय फुख्रिनि फांखा नै बै मोनायाखै जोंनिया मिसिंआलाय मा होयो इलाय दै बायदि बोहैनायालाय मा होयो बियो जाहैबाय माबाब्रा नाथुरा माने रानिं सोलिबाय थानांगौ माने इयो स्टप जानो मोना माने हेलौ आदै इबाव बोरै मोजां नुगोन नुवाखैब्रा वन्दा बैनाय कमेन्ट फरायनो नामा र' दे कमेन्ट हर दे लागाय होनदो लागायगासिनो र' ओइ साइली मरा क्या हुआ है दाढ़ी बोला कौन और संजय मैं गरीब हूँ मैं गरीब आदमी हूँ इसलिए मुझे नुदों गुमै होनदों नै आदसा नुदोंना ओइ मोननै दंबावलै आंना र' सनजित बैनायना नेट गैया नामा सनजित बैनाय खोनाया बहा खारखो रा होनदों मानो खोनाया जाखो खोनाहैगोन हैयाखै हेलौ नेटानो गैया खोमा नोंना आंना नेटानो जायाखैलै बोरैथाय ओरैनोथ' हास्थायो फाग्लि आं अननाय होनो गोसो जायो आङो थागुरुम हमना सुखुदुमनो होननानै थागोन आरे बा सेम गोरिब नेटवर्क प्रब्लेमलै नेटवर्क प्रब्लेम जालागासिनो अन्डा ये तो हाँ सली वो दाढ़ी वाला है ना जो जिसके पास दाढ़ी होते ना वो ज्यादा मतलब प्यार करता है लड़के लोग को सनजित आदैना नेट स्ल' खोमालै नेट स्ल' नेट स्ल'बा फेस एलबि होजायालै खोनादों फेस एलबि होबाथाय डाइरेक्ट माने वाच टाइमा दानजानो नागिरखायो अ माइ गड आं गोरिब तुरु होनो क्या करेगा इसको ये ऑटोमेटिक हो गया दबा के रखेगा ऑर्डर चालू हो गया उधर पे न्यू घूम रहा है इसको भी करेगा मैं ओए संजीत सुनो ना संजीत हाँ बोलो क्या बोलो सही बोलो सैली बात करेगा बोल रहा है सुनो ना तोरा खानाया बहा खारजोबखो गोरिब नामजाने खारखो गोरिब ओइ खानाया माने गैला सावजाना मोरा गरीब तुझे वाइटी नहीं मिला मिलेगा साला ओ मैं वॉच टाइम चाहिए तो बोलो मैं दे रहा हूँ
और बे साइड मैं माबा ओए किसको वॉच टाइम चाहिए? मैं मना नहीं करेगा, वॉच टाइम बेच रहा हूँ मैं। ओइ गोरोब माबा गावनि वाइ वास मा होनदों? हायो। नोंनि जिमेल पासवर्ड मोननानै माबायाव फर्मआव थांनानै लगिन खालामनानै आङो ट्रेन्सफार खालामहरनो हायो। फर्मआव थांनांगोन आरो ओमफ्राय नोंनि जिमेल पासवर्डखौ नांगोन, बेनिफ्राय बेहाय फन नाम्बार बेनिफ्राय नोंनाव मोनसे एसएमएस फैगोन। नैबे क्लेम खालामनानै होमबाना आङो नोंनो ट्रेन्सफार खालामना हरनो हायो आरो माने। फाननो हालाय लायो माथो होनबा ने दाब्लिउटिखौ बिदिजों। फाननो हायो आरामसे। खाएगा क्या खाएगा? सैरी मोरा खाएगा दे क्या? बानायदो मोरा सैरी मोरा साइली बोल जोंना मेक्सेल अनन थेंक इउ सो माच सुबुनि अनन थेंक इउ। गैबावानो लाना फैदो। दासो सेंग्रा नुदों। दा सेंग्रा नुदों दा? आदै मा मेक्सेल थेंक इउ सो माच अरेनिकलि। नै आसामनिबावसो आसामनि नङा। ओइ अ मेक्सेल मोरा गरिब को देखो ना यार ओ माय गड नांबाय। नन नन नै जानोबा दे बानायना होदो जानोसै खलासे। जोंना मेक्सेलासो लुगैबाय। लुगैखागोन। भाग गया, सब लोग भाग गया क्या? क्या ये क्या है मोरा। क्या बोलेगा? हिंदी में तंबाकू है, तंबाकू हिंदी में। और आपका भाषा में क्या बोलेगा? कल तो आपका एलबी में कोई भी में क्या क्या बोला आप समझ नहीं आया मैं कल। जागा मैया अब क्या क्या बोला मैं थोड़ा से भी समझ नहीं आया। ओए गोरिब सुनो देख ना। रहा हूँ न मेक्सेला बुंबाय एम ऑनलाइन साइलिया बुंबाय ओइ गोरिब सुनो ना बोल रहा है बोलो बोलो। सुन रहा बोलो। नोंलै बे साइलियाना गावनि एलबियाव थांबाबो हिन्दीखौनो रायलाय ने। शैली का मैं कल इतना टाइम लॉस करके चला गया, हिंदी से भी थोड़ा हम लोग से बात नहीं करता है खाली हिंदी। गोगरो भाषा बात करता है। कौन आया है? अंगर गुड इवनिंग पिथोरा बहुत मसल। रे। ओइ बहुत फानी है नोंने। मेरा एलबी में आएगा तो हंस के पूरा हैरान हो जाएगा आप लोग। हंस हंस के पूरा लेटरिंग निकल जाएगा मेरा एलबी में आएगा तो। ओ शैली मोरा मेरा साथ ज्वाइन है ना नहीं है देखो। हम मोरा लोग गरीब तुझे हिंदी नहीं आता है ना मेरे। हम लोग का मोरा मतलब है तो डेड है रे बाबा, डेड बॉडी। मर गया मतलब डेड। मोरा गरीब तुझे हिंदी मुझे राजा नहीं आता है। की खुरनाय आंजों बार क्या आता है? का खे देखा है आंजों नांबाय
मोनजागारा मोनजागोनब्रा आदै एमाव नै जाबाय बरिया नाखाबाय आं नै जानोबा ओय आंगरे तेरे एलबी कब है मेरा एलबी 7 बजे में करेगा आएगा आएगा 7 बजे को हाँ आएगा मोरा का मतलब जो है एवं साइली मैंगो लाइक मेक्सलोन थैंक यू सो मच नाथुरखौ देखायब्रा नाथुरखौ इसोरनो नाथुरा सायगोन जायाखै दा र' नायनो दहाय सासेया सायबायमोन खोमालै नै ए देलै आदै साइली नाथुरखौ मा होनदों हिन्दीयाव जिंगा हिंदी में झींगा बोलता है पूरा कट सेलायनानै लाखिजोब्बायलै नै आलु संसिगोन सेलायजोब्बाय साइली ये क्या है आलुखौ मा होनो मिथिगौ बांगाल दुम्फासो होनबावो बिहाय खोनायासै नोंनिखौ आं रायलायखायाखै आं नायबाय थादों अ साइले पिएगा क्या दे कमेन्ट फरायदो गैला माथो कमेन्टानो ओमफ्राय मेक्सलोन थैंक यू सो मच साइलिनो बोला वाव वाव क्या बात है मोरा गरीब टूट नांबाय एमाउने बोला गुड और कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट दिनै कमेंट एवरीवन गाइस देखो साइली कमेंट आंना हिनजावा फैयाखै हाँ नामाब्रा आंना हिनजाव जाहाङा सोरनो फैयाखै गैयालै आंना गैया हिनजाव माथो जाहां गैया माथो सुबुनि अनन थैंक यू सो मच सुबु अनद्रायनो गोलैयो जना बुंबाय हेलौ गोरिब गुमै मा खबर नामदों नै बिगुमै जोंना नै मोनायाखै जोंना मोजाङैनो दंबावो बे फुरा रानिं जाबाय थानांगौ आरो कमेन्ट गाइस जोंना बेसे बिलना मा होनदों चेनेला मा जाखो होनना बुंदों कपिराइट स्ट्राइक फैदोंलै ओमफ्राय 7 डेसनि भिडिअ आपल'ड खालामनो हाला आङो ओमफ्राय आङो माने रिकुवेस्ट बिहरफिनदों आरो माने ओमफ्राय 12 घन्टा नेनो होदों अ बे बुंहरदों आरो माने भिडिअ नोंसोरबो गोसोआव ला खोनादों दा अ माने भिडिअ आपल'ड खालामोबा ओरैबायदि जायो जेनेबा माबा डाइरेक्ट कपिराइट नुजाखायोबाथाय बेखौ आपल'ड खालामनानै माने बेखौ बोखारहैयोना मानसिफोरा अ बै कपिराइट नुजासेखौबो माने आपल'ड खालामनानै माने जाय मेथाइआ ट्रेन्डिंआव सोलिगासिनो ना नै बै मेथाइआ कपिराइट दङबा माने बेखौ बोखारहैयोना मानसिफोरा माने आंबोथ' बिदिनो खालामदोंमोन माने बे मोनसेखौ कपिराइटखौ डाइरेक्ट बोखारहैबायना आङो क्रमाव जेनेबा कपिराइटआथ' जेब्ला दाथ' वाच टाइमा कमप्लिट जानो बारा गोबाव नांलाना बिनिखायनो माने दा माबादो आरो कपिराइट स्ट्राइक फैदों मोननै जाबाय मोननै आरो मोनसेबाथाय दिलेट मोननै जाबाय दा मोनसेबा दिलेट इसीलिए कपिराइट आया था साइले हम लोग का गरीब बात है था ना साइले बेबे मेरा जान ऐसा सुनो मैं वीडियो को अपलोड किया और अपलोड करने का समय में मेरा
और यूट्यूब में कॉपीराइट आया था, इसको मैं क्रोम जाके और निकल दिया, निकल से भी और निकल गया है पूरा कॉपीराइट अभी निकल गया। 3 महीना का बाद अभी कॉपीराइट स्ट्राइक आया है मेरा वो वीडियो में, इसलिए आप लोग को बोला मैं कॉपीराइट आया है आपका वीडियो में, जो वीडियो को अपलोड करेगा वो वीडियो में कॉपीराइट आया है, इसको भी देख के अपलोड किया, अपलोड करके आप जाके और फॉर्म जाके इसको निकल दिया। ऐसा मत करो। अभी तो आप लोग का तो वॉच टाइम कंप्लीट नहीं हुआ, मेरा तो वॉच टाइम कंप्लीट हो गया, ज्यादा ही होने वाला है मेरा। मेरा वॉच टाइम कंप्लीट होने वाला माबा है। मा होनो नेटानो मा थांलाय फैलाय जाबाय थादों माबा मा होनो जेनेबा ना कपिराइटखौ बोखारनाय समाव जेनेबा नोङो माबायदि बोखारदोंमोन जेनेबा साउन्ड अफ खालामदों साउन्ड होदोंमोन ना माबायदि खालामदोंमोन जेनेबा साउन्ड अफ माने आंनिया कपिराइटआ मिउजिकआव नांदोंमोन दै माबायाव आरोना बे दाखा जोमैनि आन्दाराव दाथा नों होननाया नै बे मेथाइनिया फैदोंमोन। बेनिफ्राय बेखौ आङो मा ससेया नांदोंमोन बियो होमबा बै माबाया नांदोंमोन मिउजिकआ फार्स्टनि मिउजिकआ, ओमफ्राय बेखौ डिलिट खालामबाय, खालामनानै आरो नायबाय ओमफ्राय बियो गैलालाय, ओमफ्राय दा माने अनारा बुंहरदो आरो बै भिडिअनि अनारा नोंसोरो मानो माबायाव मालायनि माबाजों फैसा जानो नागिरो, गाव जायाबाबो ब्लग लाबो डाइरेक्ट नोंसोरनि ब्लगआ जेब्ला आपलड खालामो भिउस फैया अब्ला नोंसोरो क्लिपखौ मोजाङै लागायनो रोङा आरो जेब्ला इउटुबा भाइरेल खालामना होयो अब्ला मानसिफोरा नाया, बेनिफ्राय नोंनिया सानसेबाबो माबा जाखागोन, फैसा मोनगोन आरो माबा जागोन होनदो माने नोंना इउटुब चेनेला बोसोर बारबाबो माने माबा खालामनो हागोन आरो ना नोङो मन' खालामनो हागोन, खिन्थु वाच टाइमावल' माइनास जालांबाय थागोन आरो माने नों दिनै 10 मोनदोंबा 7, 8 इदिल' मोनगोन आरो माने मिन्थिदो। बिदि होनहरदों आरो एभ्रिवान मा जाखो खबेन थाबथागोन ना मागोन नेटानो प्रब्लेमलै बिसोरलाय आंथ' मुसखौनो होखाला नङा आदै एमाव माने खोथाया ओरैबायदि मालायनि भिडिअखौ हो बेनिफ्राय नोंनाव वाच टाइमा 50-50 जागोन, बेनिफ्राय जाय भिडिअखौ नोङो आपलड खालामसेयावबो माने कपिराइट नुजाखाबाय, आं बोखारनो रोङो ना कपिराइटखौ, खोनादों? आं बोखारनो रोङो नालाय डाइरेक्ट आङो क्रमाव बोखारहैबाय बेखौ आपलड खालामनानैबाबो, बेनिफ्राय खालामनानै दा नै दा इदि फैदों आरो कपिराइट हिस्ट्रिया नङाबा, बेनिफ्राय माखासेया कपिराइटबो फैयाखै कपिराइट हिस्ट्रिबो फैयाखै आरो दा। अ बिदिया जेबो फैया फैनाया, नङा प्रब्लेम जाया बिदिया, माने नों माने बे इउटुबनि मिउजिक मोनखायोना एक्सट्रा, नै बे जेबो प्रब्लेम जाया आरोना। कमेन्ट फराय नेटानो स्ल' जाबायलै जल्दी वो सन्जित बयसिमा कमेन्ट फरायदों दे, माने नोंसोरबो मिन्थिना ला आरोना आंनाव दा जादों नालाय आं आरो मेरा नेट थोड़ा प्रॉब्लम है इसलिए मेरा पास मतलब कमेंट ही नहीं आ रहा है, मेरा पास कमेंट ही नहीं आ रहा है मेरा मा पास दोनथ'नोसै नामा ब्रा गोरिब ब्र' हाँ दोनथ'नोसै नामा नेटानो जाला माथो
दे आंनाव नुजाफैनायालाय जन दं एमाव दं मिक्सेल आदै दं माबा जुमावलायनो एमाव आदै दं बेनिफ्राय जन बैनाय दं साइली बाय हो गया थेंक इउ सो माच एभ्रिवान एबार र रेल स्टेशनाव थांनासो होनांसिगोन एलबिखौनो फेसिल बि नोंसोर मा बबे ससेनि गामिया अ बे उदालगुरि पुराना पेट्रल पाम्प दंना अ ह उसपि पेट्रल अ पाम्प इनि साहा आतसा बे इनि साहा पेट्रल पाम्पनिथ' ओरैजाय सोनाबना माथिं थांनाय मोनसे लामा दङ ना अ नै बेजों थांखांबाय आङो थांनायालाय अ बेनिफ्राय माबायाव लाइलाङाव थांखांबाय आरोना ओ रौता लाइलांखौ सिनायगोना सिनाया नोंलाय अ सिनायो अ जोंना गोजान जायो दे होमबा लाखिथ'नोसै दै औ दे ना थेंक इउ सो माच दे नेट प्रब्लेम थेंक इउ सो माच